नोंथांनावहाय माखासे इउटुबारफोरा दाखालिनि स्टेटमेन्टआवहाय गोबां माखासे खोथाखौ बुंनायखौ नुनो मोनदों सासे हारिनि एक्टर जानानैहाय उदाङै माने पार्टियावहाय लोब्बा लाखो होननानै आच्छा आंहा मोनसे पलिटिक्सनि सिमांसो दंखायो आङो माने कालचाराव बिदि पार्मानेन्टलि गान खननानै एक्टिं खालामनानै जागोन बा मावलांगोन आंहा बिदि गैया आं दिनैसिम खुनु दामग्रा देग्रा हेन्डजों प्रेक्टिसबो होफेराखै आंखौ मानसिफ्रा लेंहरो आं डाइरेक्ट गानखौ खननानै डाइलग होनानै फैयो आरोखि आंहा खुनु बिदि कालचारनि सारेगामा प्रेक्टिस गैया एक्टिंनि ट्रेनिं गैया आंना डाइरेक्ट गोदोनिफ्रायनो माने गोदोथ' होनजाला 2015, 14, 13निफ्रायनो आंहा डाइरेक्ट पलिटिक्सआव जइन जानानै माने पार्टिखौ सापर्ट खालामनाय माने केम्पेइनाव ओंखारनाय माने पार्टिनि थाखाय जा हायो खामानि मावनाय गान खननायजों डाइलग होनायजों पार्टिनि थाखाय माने बाथ्रा बुंनायजों आंहा बे आंनि सिमांखा दा आंखौहाय मानसिफ्रा गुबुन सानो गाज्रि बुङो फाव फान्दायो ना आंनि माबा माबि गाज्रि बानायफ्लानानै गाज्रि पिक्सार खालामनानै ससियेल मिडियायाव फाटायो बे गावसिनि खोथा आङो आंनि खामानिखौ आंनि सिमांखौ आङो मावफुंलांगोन आरोखि फैबाय थानाय समावहाय उननि समावहाय नोंथाङा खाबु मोनोब्ला 10 बा 15 बोसोरसोनि उनाव नोंथाङाबो इलेक्सन गेलेनो माबा दङ नामा नङा बेथ' उनाव जागोन आंहा एथ' बिदि गिदिरबो सिमां गैया माने उनावहाय मा जायो बेखौ इसोरा मिथिसिगौ आरोखि थेंक इउ आं बिराद गोजोननाय मोनदों दिनैनि बे मास रेलि गसाइगाव डिस्ट्रिक्ट BPF नि मास रेलियाव फैनानै गसाइगाव डिस्ट्रिक्ट BPF आव वेलकाम खालामदों आरो गोबांथार स्टेट बेंकआव मावग्रा आरो गोबां UPPL नि कंग्रेसनि बिथांमोनाबो जइन जादों दिनै नैबे गसाइगावनि जोंनि BPF नि मास रेलियाव